जों रेजाल्ट मानफ्रु हंगांके सिनि स्टाबुक स्टूडेंट अक्टा मुंजा कष्टले खाइमा करेसि दो फेबा रेजाल्ट हंगांके खूब काहामाना मुसुंगु जेफ्रो मार्क फाइनाय आफ्रोके नों परिमानले बुसु बुतांबु मार्क कम फाइब्रोके सिदा मखां समतेनाय आफ्रोके फनानो दनानो ब्लेम खायो नी जे मार्क कम फाइमनि नोंनि रेसपन्सिबिलिटी ना हाइसि जेकुनु निजिनि लाइफआव जत देरामानि निजे साक रेसपन्सिबिलिटी ना दि आबोनि साबु दायोबा नों पद परीक्षा नों नायग्रा दिता नों हायनो निनि मार्क कम मोबाय नों मखां समय लाब करै जों गोबां नुगै फाइब्ले आसो 7-8 बছर फोरोङै फाइमनि रेजाल्ट फोरोंगांगे मखां कसम रेजाल्ट बाहाय आसोक बছर कलक मालुले नों पद परीक्षा बा नना आसो गलक गलक सासाय फायो परिमाखो करै रेजाल्ट मामफ्रोके बै टपार संनि मार्क न नायसि निजेनो कम्पेयार खाइते बै कम उजाकतेनाय बिनि मानथायनो बमान खाता जे कष्ट खालायनाय जे कष्ट खालाय परनाय बमानखा नों परलिया नों मानलिया बास बायखा निनि कष्ट खाइमा करै नों कोनो दिन गोबां एक्सपेक्ट खायदि कर्मा हनै कायसा दङ जतनो जानिजार कष्ट जानिजारनि फल जानिजारनि कष्ट बायसि फल मानु रेजाल्ट मानु हाइन बागै निजेनि लाइफआव जत मानि निजेनि रेसपन्सिबिलिटी नांदे केबनो ब्लेम ताखायदि आवन बागक नरनि रेजाल्ट का हमखायनि के नायदि मैतनारि जों डेली ब्राश खायो जों कय मिनिट ब्राश खायबाय 1 मिनिट 2 मिनिट हाइफानो डेली ब्राश खायो आबो सना फ्रेश तनिबो केबु साताव वाइसा सिदा बुआ कर्म खाय साताव वाइसा सिदा घंटा गायसाराव आचो केबु बुआ होयाना जारा जिम खायनि रक सालचावो सिदा 5 घंटा जिमो थाङि सिदा हिलिक हिलिक तिसामा केबुनि बडि फाया डेली रेगुलार आधा घंटा 1 घंटा डेली से खालायो वाइसा बाय गोबां खालाया हिलिक तिसाया आबो बायसे बडि फायो जारा गोनां नाय रक सालसा बाय रां खातिबै गोनां या डेली किसा के खातिमा बायसे रां रुंजागो ठीक महाय के परनाय रक हाय महाय जोंखो एग्जाम गानाव जेफोर एग्जाम रुटीन फायनाय आप्रोसे पारा परनाय आसोक बसर कलक मा फाइमान हिंकांकेले खेल सिकरिता केयारलेस ताफ्रुके गे नों आफ्रु एग्जाम गानाव नों हपुंगलां मिया हरसा परीक्षा हनै हिंतेरु नों हरपा हर आई नि जेसेपान लाइ पर दे आफ्रु आ कुतुं कुतुंगो नि ताइंगिया तांगे हिमालय नों कदंमा दिन हायनो जाम खलाय उबुआ हुया अकयतनि मा हायता कदंमा दिन हायनो बयनो नों खलबजाक एग्जाम गानाव कांके नों सिदा हपुं परते फुन नों आफ्रुके नंनि बरब हनते नेपा हपुं परीक्षा मियाले हनतेरै नों आफ्रु जेसेबान एग्जाम रुटीन मानजागोन नों जेसेबां हपुं साया थुया खलाय नों सापुं हपुं जेसेबां परसि आबते इंलिया आफ्रु परिमानि लिया आबो परिमानि आबो के शो ऑफ सिंसिउ कदंमा दिन दमै थाइसा परि फायनाय बिनिसे रेजाल्ट हामनाय नों एग्जाम गानाव सापुं हपुं सायफोन जेसेबान नों परदि आफ्रु आ नुगनाय रबो जेसेबान परमान नुगदि आफ्रु हपुं ग्लांसा आइ परि हुनाय बिनि रेजाल्ट हामनाय नों कोन दिन मने ताखायदि हाइन बगै जेफोरबानो जारा कन्सिस्टेंसी सकांनि सिमिनो किसा के परिवै जत स्कुल जत चैप्टार रजागै तंमानि सिलेबास रजागै तंमान आबो थाइसा के पाइनि बरक बिनि से रेजाल्ट हामनायबा एग्जाम गानाव अकनायले बिनले जीवन हामिया आनि नुगमान जरातै साइमिया ताइ आलादा टीचार रक बाहायके नुग तामके आं आ बाहायके नुगु गमनो हाइन बगै फादि ओ टीचर्स डे नि सालो नरन अमन ककसारो नरक टीचर डे नै गोबांमा टीचर रनो अकलायतेनाय स्कुल रगो आको रगो कलेज रगो फियाबा कायसा कक मैतनारगि नर आ टीचर नि कल खदो खानाबा टीचर देखे पालायलायते फु ओ यांके आ टीचर न तै सयले बुसुक जानि रेसपेक्ट जानि तंग आ टीचर कंग बुसुक जरा तै जानि मानि आभाइन जुदि इंगै तंग कांके आ टीचर दे पालायैन चलिउ ताम खायनोबा आ टीचर से कक सामान्य कक से खानाय बिन कक न खुनजु से हाबि हांकांके टीचर दे पालायै चलिउ आदे आसंनो आनि आं थाइजा थाइनि किसा मासा आं कक शेयर खायका अमो जत पेरेंट्स ताइ स्टूडेंट्स रक नरक आनि कक न जाजाय एफानोङै मानो तबो आं जा आनि जे टीचिंग कैरियर जे आं नुमाने न आं थाइजा थाइनि शेयर खायका
महायनो ता इनके नरक तमुनो जाजागै तंखांके बा आने अकगनो खानादि ताई डेली किसा किसा के परेवै थांदि नों जों स्टुडेन्ट दंनो ताम सों निनि एम इन लाइफ तामनि सों कांके स्टुडेन्ट खूब गाहाम गाहाम साव बा केबो आं हायंना मुसुङो दुगान को तामनाय ओ फुसकारक फालना मुसुङो रिक्सारक चालना मुसुङ हले केबो साया आं राबार राइन जानाय रख हले केबो हिया निनि एम इन लाइफ तामनि सों कांके गाहाम गाहाम न साव डक्टर इन्जिनियार फु प्रफेसर फु गाहाम गाहाम न फियाबा सामाकेले नों गाहाम न साखो आ डक्टर मानानि इन्जिनियार मानानि मतेखे नों पद परीक्षा आबो खेल खायो निजेनो कमिटमेन्ट खायो निजेनो एम इन लाइफ सावो तंमाखेबान आफाकेसे तंगिया इनके आबो निसाय आं राबाराइन जानाहि सामान फान हामको आमहायनि सावै तै केसा कुसुक लेभेलाव तंमानि फान हामको सामाखेबान कतर नों माफानो बायख्या आमहायके इंया निजेनो ककबानि निजे लासिमा सिंसांगु फारि हायनि बागै ओ टीचार्स देवो आनि कक थाइसा थाइनि जे कसा जानाय तंमानि मनो नरक जुदिनो आनि ककनो साजायबो साजागलिया आं तो आनि पर्सनल एक्सपीरियंस नोसो आं तो शेयर खायमनि साजा खांके नरक बागै काहामुंगानो हनै आं मावान सबो मसौनो आनि तिनिनि कक सारमनि आसंनो जतन हामबाय।